खुलुमबाय एडुकेट्स बड'लेण्डआव नोंथांमोनखौ बरायबाय फंबाय बिनानावमोन। आं अम्बेदकार काटारिया फिन नोंथांमोननि सेराव सोंनाय फिननाय आयदाखौ लानानै फैफिनदों। दिनै सोंनाय फिननाय आयदानि 26थि खोन्दो। नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा दानो खालाम आरो बेल आइकनाव थुखावना हो, दामखावना हो, जाहाथे आं आपल'ड होनाय भिडिअखौ सिगांग्रो नायनो हायो। फैदो बिदिब्ला सोंनाय फिननाय आयदाखौ दिनै जागायनोसै। गिबि सोंथिया जादों भारतनि गिबिसिन आइजो गाहाय मन्थ्रिया सोरमोन? भारतनि गिबिसिन आइजो गाहाय मन्थ्रिया जादों इन्दिरा गान्धी। बिथांनि बिफानि मुङा जादोंमोन जवाहरलाल नेहरू आरो बिथाङानो जादोंमोन भारतनि गिबि गाहाय मन्थ्रि। नैथि सोंथि H2Oआ मा? H2Oआ जादों दै। थामथि सोंथि गोदान सरायघाट दालांनि लावथाइया बेसेबां? गोदान सरायघाट दालांनि लावथाइया जादों 1 किल'मिटार गोजान एबा 1 किल'मिटार गोलाव। ब्रैथि सोंथि हिर' साइकेलनि गिबि दिहुनगिरिफ्रा सोरमोन? हिर' साइकेलनि गिबि दिहुनगिरिफ्रा जादों ब्रिजम'हनलाल मुन्जल, ओम प्रकाश मुन्जल, सत्यानन्द मुन्जल, दयानन्द मुन्जल। बाथि सोंथि भारतनि लावसिन दालाङा मा दैमा सायाव दं? भारतनि लावसिन दालाङा बुरलुंबुथुर दैमा सायाव दं आरो बे बुरलुंबुथुर दैमाया जोंनि आसाम हादोरसाजों बोहैलाङो। दथि सोंथि बाइखु मा हारिनि फोरबो? बाइखुआ जादों राभाफोरनि मोनसे फोरबो। स्निथि सोंथि इंराजफोरा भारतनि राजथावनिखौ गिबियाव बबेहाय फसंदोंमोन? इंराजफोरा गिबियाव भारतनि राजथावनिखौ कलकातायाव फसंदोंमोन। दाइनथि सोंथि आहमनि जोबथा राजाया सोरमोन? आहम खुंथायनि जोबथा राजाया जादों पुरन्दर सिंह। गुथि सोंथि बांसिन अगरबत्ती दिहुनग्रा रायजोआ मा? अगरबत्ती माने धुप दिहुनग्रा रायजोआ मा? जोंनि भारतनि कर्नाटकआ बांसिन अगरबत्ती दिहुनग्रा रायजो। जिथि सोंथि बांसिन गाइखेर दिहुनग्रा रायजोआ मा? बांसिन गाइखेर दिहुनग्रा रायजोआ जादों उत्तर प्रदेश। जिसेथि सोंथि बांसिन औवा दिहुनग्रा रायजोआ मा? बांसिन औवा दिहुनग्रा रायजोआ जादों मध्य प्रदेश। जिनैथि सोंथि मुलुगनि गोजामसिन फिल्म उद्यगआ मा? मुलुगनि गोजामसिन फिल्म उद्यगआ बा फिल्म इन्डास्ट्रिया जादों हलिउड। जिथामथि सोंथि भारतनि गिबिसिन साहा आबादारिया सोरमोन? भारतनि गिबिसिन साहा आबादारिया जादों मनिराम देवान। बिथाङा आसामनिनोमोन। जिब्रैथि सोंथि ब्रिटिश खुंथायनि जोबथा भाइसरयआ सोरमोन? ब्रिटिश खुंथायनि जोबथा भाइसरयआ जादोंमोन लर्ड माउन्टबेटेन। लर्ड माउन्टबेटेनानो जोबथा भाइसरय। जिबाथि सोंथि आसामनि गिबिसिन अर्जुन बान्थाखौ सोर मोनदोंमोन? आसामनि गिबिसिन अर्जुन बान्थाखौ मोननो हादोंमोन भगेश्वर बर'आ। भगेश्वर बर' बिथाङा आसामनि गिबिसिन अर्जुन बान्था मोनगिरि। जिद'थि सोंथि खोला आफ्रिका एबा साउथ आफ्रिकानि बिफाया सोर? साउथ आफ्रिका एबा खोला आफ्रिकानि बिफाया जादों नेल्सन मेन्डेला आरो बिथाङानो जादों गिबिसिन साउथ आफ्रिकानि
गोसोम ब्लेक प्रेसिडेन्ट एबा हादोरगिरिमोन? 17थि सोंथि USA नि गिबिसिन गोसोम हादोरगिरिया सोरमोन? USA नि गिबिसिन हादोरगिरिया माने ब्लेक हादोरगिरिया जादों बराक हुसेन ओबामा। 18थि सोंथि भारतआव बबेहाय आरो मा मायथाइयाव कमनवेल्थ गेम्सआ जादोंमोन? भारतआव दिल्ली नोगोराव 2010 मायथाइयाव कमनवेल्थ गेम्सआ जादोंमोन। 19थि सोंथि सरायघाटनि दावहाया सोर सोरनि गेजेराव जादोंमोन? सरायघाटनि दावहाया मुगल आरो आहमफोरनि गेजेराव जादोंमोन। मुगलफोरा आहमफोरखौ आसामाव गाग्लोबनो फैनायावनो सरायघाटनि दावहाया जादोंमोन। आहम आरो मुगलनि गेजेराव बे दावहाया जादोंमोन। जोबथारनाय सोंथि भारतनि गिबि आइजो हादोरगिरिया सोरमोन? भारतनि गिबि आइजो हादोरगिरिया जादोंमोन प्रतिभा देवी सिंह पाटिल। बिथाङा जादों आइजो गिबि हादोरगिरि। फंबाय बिनानावमोन, सोंनाय फिननाय आयदाया दिनै बेखिनियावनो थुंगेबाय। उननि समाव गुबुन गुबुन आयदाखौ लानानै सोंनाय फिननाय आयदाखौ लानानै फैगोन। नोंथांमोना माबादि आयदाखौ लानानै सोंनाय फिननाय आयदाखौ लाबोनांगौ बेनि थाखाय नोंथांमोना सुबुरुन होनो हायो, कमेन्ट होनो हायो। गोजोन्थों।